मैयानि थान्दै मेलाव जोङो गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि थान्दै बिथांमोननि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लानाय जायोदि जितु जोंनि जितु खौसेथि बर' सुबुं आफादनि मावनां हाबा दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबै मावनां हाबा होनोबा दिनै जोंहा गिबि दाबि हिसाबै जोंनि जितु BKWC दासिमबो आबुं महर मोनाखै। जोंनो आसाम गभर्नमेन्टआ दासिमबो मोजाङै मावफुंनानै होआखै। दा बेफोरखौ मावफुंना होनांगौनि सायाव जोङो मोनसे गोख्रों थांखि नाजावनानै लानाय जादों। बेखौ जोङो जिल्ला आफादनिसिम दैथायहरनाय जागोन। बेनो जाहैबाय जोंनि बर' कसारि काउन्सिलनि जिहेतु गामिफोरखौ सोसनाखै दासिमबो भिलेज नटिफिकेसन दिनै सोसनजोबाखै आरो बेनि सायाव बियाब दाफुंनाय बेखौबो दिनै दाफुंजोबनानै होआखै। आरोबाव जिहेतु जोंनि कसारि काउन्सिलनि जितु बिसायख'थि खुंनाय बेखौबो दासिमबो मावफुंनानै होआखै। दा बेनि जाउनाव दिनै जोंनि जिहेतु रां बावजा बियो जोबोद खम मोननायनि गेजेरजों दिनै काउन्सिल सालायनायाव जोबोद गोब्राब जादों। आरो बे जितु काउन्सिलनि जोबोद गुवार बे 22टा जिल्लाजों लानानै मोनसे दाजानाय काउन्सिल। दा बेखौ लानानै जोङो दाबि खालामनाय जादों फारसेथिं आरो जों सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोराव जोंहा जितु फोरोंगिरिनि दिनै अनजिमाया जोबोद खम। दा बिनि आबुं मावफुंना होनो थाखाय दिनै जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम जोंनो बर'नो मोनसे स्पेसियेल टेट एग्जाम बेखौ जोंनो फाथिनानै होनांगौ। बेखौ जों गोख्रों थांखि लानाय जादों मैयानि डेलिगेट सेसननि गेजेरजों। दिनैहाय नैथि सान। दा बे नैथि सानाव गिबि हाबाफारि हिसाबै फुंबिलि समाव जा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिला बिरहोनाय दा बेखौ जोङो मावफुंलांबाय। आरो बेनि उनावहाय दिनै नैथि साननि नैथि हाबाफारि जा रुंसारिफोरनि मुङै एबा मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय। दा बेनि उनावहाय आरोबाव जोङो मोनसे देग्लाय जोंनि जथुम्मानि गेजेरजों जोङो मोनसे नैबे रामपुर बिजिपुर हालामनि सोदोमस्रि मोनसे जोङो बिसिम्बि सेबखांनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि 10 रिंगानिफ्राय जोङो लानाय जादोंमोन। दा जोङो बेखेवगिरि हिसाबै मोननो हादोंमोन जे सिमेन्सापुरि इंराजि बाथौ फरायसालिनि जोंहा गोरायुं मानगोनां बिदिस्वर दैमारि बिथांखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो मोननाय जादोंमोन। दा जोङो बे हाबाफारिखौ बे समाव जों मावफुंलांबाय। दा बेनिफ्राय फैनानै जा गेवलां मेल, जों गेवलां मेलखौ दिनै 10 रिंगानिफ्राय लानाय जादोंमोन। दा बे गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि रातिराम बसुमतारी, आरोबाव जा गाहाय आलासि हिसाबै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मनरन्जन बसुमतारी सार, आरोबाव जर'खा गाहाय आलासि हिसाबै जा जोंनि काउन्सिलनि एबा BKWC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनसर बसुमतारी सार, आरोबाव बेजों लोगोसे जोङो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हिरण्य स्वर्गियारि बिथां, आरोबाव जा जनाय जिल्ला बर' साहित्य आफादनि जोंहा दिलीप बसुमतारी बिथांमोनखौ जोङो मैखोम आलासि महरै दिनैनि मेलाव जोङो लेंनाय जादोंमोन। दा बे दिनैनि गेवलां मेलाव जोंहा नैबे 7टा बा 7 गं गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे आरोबाव गासै जोंहा गं 37 खोन्दो आफादनि गासै मावथि सोद्रोमा बिथांमोना दिनै बाहागो लाफैनानै दिनैनि मेलखौ गाजा गोमजा एबा मेहेरगोनाङै जोंखौ जोंनि मेल खुंनायाव हेफाजाब होफैयो बा मदद होफैयो। जोङो फैबाय थानाय समाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मिरुनि जोङो कनस्टिटिउसन एबा संबिजित बायदियैहाय जोङो बिथोन बायदियै दिनै जोङो गामि गामि जिहेतु दख'रानि सिङाव मोनसे गामि खोन्दो आफाद जोङो दानानै लानाय जादों। दा बेनो जाहैबाय जोंहा दिनै माखासे जेंना जेंसि बुंनो थाङोब्ला जोङो दिनै गामि ओनसोलाव गोबां फिसा फिसा जोंहा जेंना जेंसि सोमजियो। नाथाय बैफोर जेंना जेंसिफोरखौ दिनै जोङो दख'रा लेभेलाव जों मिन्थिस्लाब हाया बा जोंनो फोरमायहरस्लाबा बिथांमोना। दा बेखौ माखासे सुस्रांनो थाखाय जोङो गोख्रोङै मोनसे जोंनि दख'रानि सिङावहाय मोनसे जों गामि खोन्दो आफाद दानानै होनाय जादों। दा बेनो जाहैबाय जा जोंनि दा बावै जिथु सोलिबाय थानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायनि फारसे बा सोलोंथाइनि फारसे
जोबोद उइक जालांदों बेनो जाहैबाय जौ जुवा ड्राग्सनि गेजेरजों जोबोद जोङो गोदोफबनायखौ नुनो मोननाय जादों। दा फुजा मेला बायदिसिनायाव जौ जुवाजों गफबना थायो बेयाव बायदिसिना जाथाय जानानै दिनै जोंनि बर' लाइमोनफोरा जोबोद खहा फारसे आगान सुरलांगासिनो दङ। दा बैफोरखौ जोङो दखरा हिसाबै माखासे जों मोनस्लाबजोबि बा नुस्लाबजोबिखौ जोङो जोंनि समाज फोसाबनायाव गोरलै जानायनि थाखाय जोङो बै गामि खोन्दो आफादखौ जोङो दानानै लानाय जादों। दा बेनि सायाव आं बेखौनो बुंनो सानोदि आङो थांनाय बोथोराव आङो बारा गोबाव सालायनो मोनखायाखैमोन। मानो होनबा बे थांनाय 2023 मायथाइ आरो 2025 मायथाइनि गेजेराव जा साथाम जिहेथु आफादगिरि जालांदोंमोन आं बेनि गेजेराव आङो आफादगिरि हिसाबै 2 दानखौ आङो सलायनो मोनदोंमोन। मैयानि टार्मिनेटिं जोंनि जुथुमासिम गाहाय नेहाथारि बिथाङा फुलैनो दङ। दा बेवहाय जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरि बिथांमोना एबा जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोना जोंनि माखासे खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि दखरायावबो गोबां हाबा मावबावनांगौ दं हिसाबै दा जोंखौ मावबोखानाय माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंखौनो जिथु मावफिननो थाखाय बिथांमोना थाबावथों 2 बोसोरखौ मावबांथोंसै होननानै जोंनो बे बिबानखौ गथायफिननानै होनाय जादों।